लोगोफोर, आं दुमफाव, बयजोंबो अनजाथाव। लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि लाब्रा बड' कार्टुन चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय। आरो जाय जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामो आरो बेल बटनखौ थुनानै गालांनो दाबाव, थुनानै गालां दानो दिनैनो दानख'लाव जोबना गालां, जाहाथे जों भिडिअ हगारोबा नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ फार्स्ट नुगोयो। Thank you. नै बे हौवायानो आंखौ गाबोन नायनो फैगोन। अमा राजालाय मा जाखो? अमा राजा थानानै मा हौवा नायनो फैनो नागिरबावखो नोंनालाय? जायोथ' मा होननाय जाखो बेना? आं बे नायनो फैनाय हौवाजों आं थाङाथ', आं जायखिजाया बेखौल'सो नायनो थांगोन। आं माबायदि हौवाखौ नाङाबो आरो हौवाखौ नायनोबो थांगोन नोङो। है नायजाफेरनो मोनाखै आङो, फार्स्ट टाइम आरो ना, फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लानो नागिरदों आरो माबायदि जायो हौवाफोर नायनो फैनाया, बेनिखायनो आं जि एक्साइटेडखा। माने नोमफा होनदों हौवा नायनो फैनायखौबो एक्सपिरियेन्स लानो नागिरलायनाय, आयु हालासो आं बेजोंबो। ओइ फाग्लिफोर, आं नायजागोनल'सो, आंथ' बेजों हाबा जायाना, आं रावजोंबो नायजाफेरनो मोनाखै, आं नायजानो लुबैदों। देनां आंहा फिसा फिसौफोरनो खोन्थानो हानाय बायदि आरोना, आंखौबो सोरबा नायफैदोंमोन डाक्टरलाय होननानै आरोना। ओमफ्राय हौवाजों हाबा जायाबाबो नायनो फैनो नागिरनाय हौवानि महरा माबायदि बेखौ मिथिनो लुगैयोना, बेनिखायनो नायनो थांनो गोसो जासोदों आं। फाग्लिफोर, हा नोंसो मिथिसिगौ आरो मा मा सानबाय थायो गोसोफोराव। ओइ जिथु हाफांमोनसो जोंनि जायगायावलाय मा मोननो जिरायना दं बिसोरलाय? बा माथो बाजैमोनसो दिनै फिल्म नुलायसिगोन माथो बिना टिकेटावनो हि। तात नोंना बाराद्राय, जेब्ला खुगा फुवारो दुनियानि नालानिफ्राय गेसाव गोफोनफोरा ओंखारबोनाय बायदि नोंनि खुगानिफ्रायनो ओंखारबोबाय थायो, सिरिथा नोङो। आरो बे दाउज्रोमफोरालाय जोंनि जायगायावलाय मा मोननो जिरायनांगौ बिसोरो, मा मोननो जिरायनांगौ? थौ जोंहा जिरायहैनो जोंनि जायगायाव। आरोलाय माथो जोंनि जायगायाव जों जिरायखानांगोनखा, बिसोरनिथ' जायगा नङाना। हेल' बाजैमोन। आच्छा नोंसोर जोंनि जायगायाव मानो जिरायदों? औ बेथ' जोंनिसो जायगा, सिखार नोंसोर बेलेगाव जिरायथां। मा दादागिरि नामा? दादागिरिनि खोथा नङा, मोजांसो बुंदों। जों सिगां फैनानै जिरायफैबाय नालाय बे जोंनि जायगा जाबाय। नाम लिरनाय दंखायो नामा नोंसोरनि जायगा होननानै? हो जलदि सिखार, ओमफ्राय बेलेगाव थां नोंसोरो। बुंबा जों मानिगोन नामा? जों जिरायफैग्रोदो, बे जोंनि जायगाखा, नोंस्रा बै बेराव जिरायहैनो हाया नामा? हा जोंनि जायगाखौसो नुबाय। नोंना बे आखला खाराखैना, सब समावबो जिद्दि, नोंनि खोथा मथे जागोन नामा? हो नोंनि खोथा मथे सोलिजोबगोन नामा? सिनानै जायो आरो जों जिरायखानाय जायगायाव जिरायफैनो नागिरनाया। नोंसोर जिरायखाबानो नोंसोर जिरायबाय थानो मोननांगौ बे खोथा नामा? माबे रुलाव लिरनाय दङ? हो बे जोंनिसो जायगा, जोंसो बेयाव जिरायबाय थाखायो, नोंसोरखौ सोर फैनो खोथादों बेयाव? हो जेरैबो खायसि खालामो, हो जेरैबो जेरावबो माने खिथु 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 आरो ना, जिरायनाय जायगायावबो सान्थि गैया, लाइफखौबो बरबाद साला। नोंसोरनि लाइफखौलाय मा बरबाद खालामना होखो जोंलाय? नोंसोरनो गावसोरनो बिदिखाबा। खुगाया बाराद्राय सिदों, एसे खुगाया जोख्लोब जोख्लोब था, मिथिबाय? खालामगोन हा मा खालामगोन? उल्था उल्थाल'लै, इसोरखौ जेबो बुंनोनो हाखाया। दाहायखौ सिगां सिगां मावग्रोगोन, बेनिफ्राय गावसोरासो जेबो नङा बायदि प्रेटेन्ड खालामबावगोन आरो बिसोरो। जोंहालाय मा दाय मावखो? हा मा दायखौ मावखो जोङो? जिरायनाय जायगाखौबो सेफैखायो, सबखौनो आवग्रिजोबना लाखोनो नागिरखायो, आखलफोरानो जाखाया साला गुन्दा गोजासो मानसिफोरानो। गुन्दा होनलायदों, गुन्दा होनजासे जों सोरखौ मा खालामहैदों? हा नों नुदों नामा माबा मोनसे खालामनाय? नुलायलांनांगौ माथो गुन्दानि बायदि आखल खिथिफैखादों नोंसोरलाय। मालायनि जायगाखौ सेफैनाया, मालाय जिरायनाय जायगाखौ सेफैनाया बे गुन्दानि आखल नङा, मानिथो आखल बे? बे मोजां मानसिनि आखल नामा? जोंनि जिरायनाय जायगाखौसो बिदों दा। आरोलाय माथो जोंनि जायगाखौ नालाय जों बिखादों, बेयावलाय मानि गुन्दानि खोथा फैनांगौ जाखो बेलाय? मा गोरा गोरा खोथा बुंनोहाय, जों जिरायनाय जायगाया जोंनि खा जाखाबाय, नोंसिनि नङा। जों नामसो लिरना दोनबावनोसै, स्टाम्पसो खालामना दोनबावनोसै, मिथिबाय? बे जोंनि जायगा होननानै नोंसोर मोनलाथ' एबारनिफ्राय बारा खोथा बुंदों। नोंसोर बुंबानो जागोन नामा? हो नोंसोर बुंबानो जागोन दाउज्रोमफोर। मा दाउज्रोम होनदों नोङो जोंखौ? अमा राजा साला दोननांगौमोन होनबालाय नोंखौ। हा सना रुफा, सना रुफा लिस्टआव गोलैया नों, खैलानि लिस्टआव गोलैयो नोंसोर, खैलानि लिस्टआव। जोंफ्रा नायफिननायखायसोलै। फाफिफोर नोंसोरखौलाय सोर नायफिननो खोन्थानाय? हा नोंसोरखौ सोर नायफिननो खिन्थानाय? हिनजाव नङाबानो थानो हायो मानसिफ्रा, हिनजावफोरखौ रायनो फैदों नोंसोरो। ओरैखौलाय माथो हिनजाव नांगौ जाबाय थायो। हो सोआ माथो नोंसोर, सासेखौ नङा सानैखौ नङा साथामखौ नङा, आरो हिनजाव जाथिखौनो गाज्रि होनबावो। हिनजाव जाथिखौनो थोआ, आरो हिनजाव जाथिखौनो बखिबावो, हिनजाव जाथिखौनो रायखुमागोन, हिनजाव जाथिखौनो गाज्रि होनगोन, ओमफ्राय हिनजाव जाथिखौनो नांगौ जाफिनो। जोंफोरा अननानै नायफिननायखायसो दा, नङाब्ला नोंसोर बायदिखौलाय दाउखा सिलायाबो नायफिनाब्रा आदार जानो थाखाय। नोंसोरखौ सोर नायफिननो खिथादों जोंखौ? हिनजाव जाथिखौ नोंसोरखौ सोर नायफिननो खिथादों? साला सिंगेल लाइफ इज बेस्ट होनब्ला होनब्ला फेसबुकफोराव स्टेटास होगोन, ओजा सिंसे हिनजाव मोनिखौसो गाबखुमायो, हिनजाव नागिरखुमाबाय थायो, हिनजाव नागिरना होदो आंनो, आंनो हिनजाव नांगौमोन बिदि होनलायलायनानै। नोंहा सोरबा लोगोफोर दङ नामा होननानै माथो नोंसोरसो बुङो। नोंसोर बायदि हौवाफ्रानो बुङो माथो, साला हिनजावफोरजों नायफिनजायैखायसो स्टेटासफोराव होफ्लायो। ओमफ्राय आरो किसुमानाबाथ' आंनो गार्लफ्रेन्ड नांगौमोनलै होननानै बुङो। बेखौ ना बेखौ ना गावबा गावखौनो एडभार्टाइस होना लायो माथो, आं सिंगेल सोरबा मोजां मोनगौबा मोनगौबानो। जोंफ्रा नायफिननायखायसो नोंसोर बायदिया दा खोथा बुंनो फैदों बेयाव। जोंहासो दाय जालायबाय दा, जोंहासो एडभार्टाइज होनायनि दाय जालायबाय। नोंसोरबोथ' गावखौनो सोरबा नायगौबा, सोरबा फसन जागौबा खान्दायला खुन्दायला गाननानै लिपस्टिक मामब्रुं मामब्रां गोबोरखिखौ दाफबनानै फेसबुकआव प्रफाइल होनायफोरखौ सोर मा बुंगोन हो? सोर मा बुंगोन? गावखौनो सोरबा सेंग्राफ्रा लाब्रेक होगौबा, लाइक होगौबा, कमेन्ट होगौबा नोंसोरसो रेडि जाना थाखायो फेसबुकफोराव हो? जोंखौसो बुंदों, जोंखौसो। जों नोंसोरखौलाय बेफोरबायदि फट' एसे मोजां होनाय नुबाथाय जोंहालाय एसेबाबो मेजेरखागोन आरो ना। अमा राजा, नों इदिसो हो? मालाय सिख्लाफोरनि फट'फोरखौ मोजां मोजां नुबा नों मेजेरलायो हो? आं थानायावनो। ओइ सानसे गाबनाङाहाय, सिरि थाना, दानो जोंखौ दुर्बल सानलायगोन बिसोरो। दान नोंनि गाबनाया साला एसे एसेयावनो गाबो, गाबनानै देरहानो नागिरो। जालाय इसोरजों जेबो गाबनोल' गाबनोल' एसे एसेयावनो। साला नारजिदां अमा राजा, साला मोख्रा बुन्दाफोर बिदिसो होनबावदों। हिनजाव जाथियानो जुदि गाबोबा, गाज्रिबा, आखल आखुफोरा हिनजावफोरनानो मोजां नङाबा, एफा हिनजावफोरनि आखुफोराव एसे गाज्रिखौ नुयोबा नोंसोर हिनजावफोरखौ मानो मोजां मोनो? मानो गार्लफ्रेन्ड खालामनो लुगैयो नोंसोरो? मानि थाखाय? आं खोथाखौ बुजिना मोना। जुदि नोंसोर मिथिखायोबा हिनजाव जाथिफोरा गासिबो एखेसो होनबावो नोंसोरथ' सोरबा सोरबा। होमबा हिनजाव जाथिफोरा गासिबो एखेबा, गासिबो गुनफोरानो मिलायजोबोबा, होमबा नोंसोरलाय हिनजाव जाथिखौलाय मानो नांगौ जाबावो? मानो? बयजोंबो अनजाथाव सबासिगोन आं नोंखौ, मिथिबायना सन्थला? आरोबाव हिनजाव जाथिखौ बासिबावनाया गस्ला गुसुं गाननायसो दाय जायो। माथो गस्ला गुसुं गाननाय, खान्दायला खुन्दायला गाननायखौसो नोंसोर बांसिन लाइक हरो माथो, वाव होनलायो। ओमफ्राय आरो मा बै मालाय जाथि हिनजावफोरा, फरेननि इंलेण्डनि मानसिफ्रा एकदमबारे मोसाबाथाय, थाफ्लि सोमावलायनाय मोसाबाथाय वा बिदिसो नांगौमोन, बिदिसो जानांगौ, बिदि जालायबावो। ओमफ्राय सिख्लाफोरा जुदि बेलेग जाथिनि सिख्लाफोरा जुदि जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, ओमफ्राय वाव आंनो लाइफ पार्टनारखौ बिदिसो नांगौ जालायबावो। मालाय देशनि सिख्लाफोरखौ जुदि फेसबुकाव नुबाथाय वाव हट गार्ल सेक्सि। जोंनि बर' सिख्लाफोरा जुदि फुलावनो जुदि सोरबाफोर जुमाय लोंनायनि पिकचारा जुदि होफ्लांजाबाय, गैला जाखाबाय बेखौ। मा मा होनबावगोन इंलिस रायनायफ्रा? इंलिस रायनायफ्रा नोंसोर ना नोंसोरनि गोसोखौ मा होनबावगोनब्रा? मोदायासो हमनो हामारा नोंसोरो। अ मोदायखौ जोंखौसो हमनो हाया होनना बुङोना, फुदासो हमनो हासो नोंसोरनि गोसोखौ, फुदासो। जेरैबो जारलासो। माबायदि सिख्लाखौ मोजां मोननांगौ, माबायदि सिख्लाखौ नाङा नोंसोरसो मिथिसिगौ। आरो बै एखे टाइपनि सिख्लाखौनो जों बर'फोरनिखौ रागा जोंगोन, ओमफ्राय मालायनिखौबा जि मोजां मोनगोन, नङालाय? दंबाव नों बारा बुंबाय, मिथिबायना? दं होननानै पेक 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 पेक। बेनिखायनो सिंगोल ना नोङो, बेनिखायनो सिंगोल, बयफ्रेन्ड गैया नोंहा। आं दं ना, आं दं। अमा राजा, बारा खोथा बुंनाङा दे नों दंफाखौ, नङाबा खोथाया गाज्रि जागोन। माथो बाराद्राय उल्था उल्थासो बुंफागासिनो दं बिसोरो। सैथो खोथा बुंनायखाय हजम जायाखै दा बिसोरलाय। मा सैथो खोथा बुंलायदों नोंसोरलाय? अबेनि सैथो बादि जाहोदों? लाजिया, खोथा एसे बारा बुंबानोखि सैथो खोथा बुंनाय जायो नामा? जायखिजाया जायगा हेगारनोबा हेगार, बारा खोथा खोनासंनो गोसो गैला जों। ना नोंसोर माबायदि जिरायबाय जोंनि सियाराव? आंनि मुङाबो दुमफाव नङाथ', ओरैनो दुमफाव लायाखै आं। ओइ सन्थलाया, साला मोसौफोरा सस्पा जागोन, मिथिबाय? राक्षस बुंबाय थादों बियो सन्थलायाबो। आंनि आखाइनि मस्लाखौ मोनाखै ना, मस्लाखौ खेबसे जाना नाय नोङो। एसे रांखिनोलै थेव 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 दाउ बिमा बेरे बाहा, साला गावरेमाफोर, एकदमबारे गरम बोथोरनि गें गावग्राया बिदिसो खाथार। मा बेसेथो मोजां, सासेना गोरेल मोखां, सासेना गान्दा मोखां, सासेना डाइनासर मोखां। मोजां मोनदों गावसिनि मोखांखौ? हो, जोंखौसो बासिनो फैदों साला लाजिया। जोंफोरखौसो गाज्रि नुखायो दा, जोंफोरखौ गाज्रि नुयो। मालाय जाथिनि, मालाय हादरनि सिख्लाफोरखौसो मोजां मोजां नुयो दा। ओमफ्राय जों जुदि भुलावनो जुदि जों बेलेग जाथिखौ मोजां होनदोंलाय बा सावरि लिंलायजोबखागोन, सावरि लिंलायजोबखागोन, बियो बिदि बियो बिदि होननानै। हा गावसिनिखौबा सोर मा बुंगोन? गावसिनिखौ सोर मा बुंगोन? खोथा बुंनो फैदों बेवहाय। हो, बेलेग जुमाय लोंनाय सोरबा फट' स्टेटास होलाय बेलेग सिख्लाफोरा थुङा खुलायलायनाय सिगारेट दोलाय, आंनो बिदिसो सिख्ला नांगौमोन, बा देन्जारखा माला जाबावगोन। ओमफ्राय जोंनि बर' सिख्लाफोरनिया गलथियानो जुदि भाइरेल जादोंसै आरो सिगारेट सोबनाय, जुमाय लोंनाय, होमबाना मा होनगोन नोंसोरो? मा होनगोन नोंसोरो? मा आल्ला मोदाय नांद्राय गोजा साला। जोंना बे बर'फोरा दासिमबो जौगायाखै नालाय, जौगानो थाखाय एसे टाइम नांबावगौथ'। बेनिखायनो नोंसोरो दल' दल' थाथ'नांगौब्रा। देनां जौगायोबा, हादोरफोरा जोंनाबो गोख्रों जायोबा मा खालाम खालाम दालाय नोंसोरो बारा खोन्थानायाव जायगा हेगारना होदोबा होदोसो, जोंनो जिरायनोसै जों। खानांदों नाजिबदां, नोंनो जिरायना होनो। आंनि गोथै सहखौ बारबाबो नों दिनै बे सिटाव जिरायनो मोना, मिथिबाय? आया मासि उल्था उल्थालै इसोरलाय, आयु गिलु बालुलाय। उल्था उल्था नङाबा नोंसोरलाय माथो जोंनि जायगाखौ सेना लाफैनो फैदों? बे जोंनिसो जायगा दा, जों बेयाव जिरायबाय थाखायो। ओमफ्राय नोङो जोंनि जायगाखौ मानो सेनो फैनांगौ दे? खालि जेरावबो दुखुल होबाय थायो माखौबा। मा गन्थं गैमाथारला नामा नोंसिना? हो, हिनजावफोरनि जिरायनाय सियारखौबो सेख'थारनासो गारथारगोन जे, लाजिनाय गैमाथारला नामा नोंसोरनाव? दुमफाव बयजोंबो अनजाथाव। ओइ नोंसोरनि पार्टिफ्रा, नों बिसिनि पार्टि ना जोंनि पार्टिलाय? आंनिबो पार्टि नङाब्रा, सैथोनिसो पार्टि आदिलै। ओइ। नोंसोर जायगाखौ हेगारमारला ना? फैगोन जिउखौनो बावगोन, थेवबो जों थांना थासान्दियाव बे सियारखौ जों नोंसोरनो जिरायनो होआ। बिसोरजोंलाय सोर हाबावनो आरो? थुदो नाजिबदा थांसै, थुदो सुन्दुला। नोङो दाखालिनियानो नङा होनलाय? दाखालिनि नोङो बमब्रमाजों थांबाग्राया आंजों होजामारनो लुगैदों नामा? नोंखौनो बुना हरसै आं नै दानियाबा आंजों।